हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय आं नोंसोरनि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनैहाय आङो जानायनि भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर अमा बेदर सावनो नागिरदों थारैनो आङो बेसे जामारनो हायो नोंसोरनो देखायनोसै दिनै बेनिफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै लोगोफोर दिनैहाय आङो बेखौ जाजोबथारगोन नोंथांमोना नायलांबाय था आं दिनै बेसे जानो हायो नोंसोरनो देखायलांनोसै लोगोफोर अमा सावनोसै दानिया दिनै ओरैबायदि जागोन आङो दिनै नोंसोरनि सेराव नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर मोनबाय बेदरा देबारो जानोसै उरखा जानोसै देबार फैदो बेखौ सामब्राम थाव बायदि मैया लगायहैनोसै आङो फैदो आंजों लोगोसे नै लोगोफोर आङो दा खांसियाव पियास आलौ ओमफ्राय आरो संख्रै थाव लाखाजोबखाबाय बेनिफ्राय आङो बेखौ माबानोसै लगायनोसै नोंथांमोना अमा सावनाय जानो मोजां मोनो ना मायाव जाखो आं जोबोद मोजां मोनो जोबजासिम नायदो सनाफोर भिडिअखौ ससे ससेल' नायनानै थानाङा जोबजासिम नायबानो जाबाय नै लोगोफोर जानोसै आङो दा ओंखामखौ नोंथांमोना नायदो नै जानोसै आङो दा दालि ओंख्रि संदोंमोन जानो बाबाय आं दालि ओंख्रिखौ सोमजानानै जानोसै अमा बेदरा गेदेर गेदेरथार लोगोफोर मबाइलावहाय फिसा फिसाथार नुदों मा गोथाव जाबाय जानायखौनो नायबाय थादोहाय लोगोफोर हरावबोथ' बेरायनो थांनो मोनखायाखै नालाय जायगाफोरबो देखायहैनो हाया गथ' गोनां मानसिना अमा बेदरनि सादानो बेलेग जाखायो अमा मेजेम जानो आं बिराद मोजां मोनखायो आरो ओंखायनोथ' जानो हायो आं अमा मेजेमखौ ओमफ्राय आंना माथोआ फुरा सोलायखादो गगा मोननानै बिराद गगा मोननाय गुजुनाय जाबाय थादो दाबो हामनो रोङाखै गोबावानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर नोंसोर आंखौ मासे बांखो बायदि जादो होननानै साननो हागौ नाथाय आङो दिनै भिडिअ बानायनो होननानैनो बुरजा जानानै खोन्थिबाय नोंसिनि सेरावहाय
जायै जायै खर' मानलायलांबायहाय लोगोफोर ओरैबायदि जाखाबाय 물렁이 말하는 소리다. 어때? 오살라. 오시야. 오살라. 아프나. नै लोगोफोर जाजोबनो हायासै आङो अयथासार गेदेर गेदेरमोन ना अमाया हाला जानो दोनबाय आङो बेखिनिखौ जानो हाला लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन ससेबाबो नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बयबो आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय था लोगोफोर बेखिनियानोमोन भिडिअआ बाय बाय